खबर गैया दबर गैया बोरै अकस्मात नुजाफैखो नोंलाय न'आवहायलाय फैनो गोनाङानो गैथ'वामोन माथो आफा बे आंनि न' नंगौना नङा नोंसोर आंनि बिमा बिफा नंगौना नङा गावनि न'आव फैनो गावनि बिमा बिफानियाव फैनो माबा दिन तारिख खोथा थालायनांगौ नामा जेब्लानो गोसो अब्लानो फैगोन आरो आङो मा बिदिब्ला आं फैनो मोनामोन नामा नोंसोरनि न'आव हो नङा फिसा नों गोदोनि सभाबफोरखौनो दाबो गारनो हायाखै नामा उल्थां फाल्थां बुंफानायफोरखौहाय दाबो सोलायनो हायाखै नामा नोङो आं नोंखौ बिदि साननानै बुङाखैना फिसा फैदोंथ' फैदों मोजां जादों दे नाथाय हारसिं फैबायना जावैसोखौलाय मानोथो लाबोफायासै आरो सोरांस्रिनि जावैमोना मा खबर आफा नोंनि नोंजामादैया बिराद बाहादुरिथार फैया मालाय लिंबोदोंमोन आङो लिंहरनायालाय लिंहरदों आं फनजोंबो फैगोन ना फैया मिथिया आफा सोरांस्रिमोननि खबरखौ सोंनो आंलाय सोरांस्रिमोननि सोरथो जायो आं मा मिथिगौ बिसोरनि खबरा मा एसेबां अननाय दङबा खबर लानो लुबैदोंबा मिथिनो लुबैदोंबालाय थांनानै नायहैया मानो ओरैनोबाबो नोंस्राहालाय सोरांस्रिनि फिसौ मोननो गोनांसैमोन दा खबर लाहर आंलाय मानोथो सोंदों ओरैनो आंहा खर' गरम जानानै दंखायो आफा आंखौ बै न'खरनि जेबो बाथ्रा सोंनानै खर' गरम दाखालामथोंसै हा फिसा मानोथो बिदि बुंखो नोंलाय औ आफा बुंनो गोनां सम जानानै फैदों बुंगोन आङो सानदोंमोन नोंसोरो आंखौ बै न'खराव बिलाइ हरनो हायोबा आलो गोजोन संसार जाहैगोन होननानै बिराद बाख्नायसोदोंमोन ना आफा हाबानि सिगां देहाया जोबोद मोजां मानसि अलंबारा जोबोद मोजां मानसि बिनि बिमा बिफाया जोबोद अनसुला होननानै जोबोद फोथायनाय लाखिनानै आंखौ बिलाइ हरदोंमोन ना बहाथो दायो बहाथो नोंसोरनि बुंनायफ्रा नोंसोरनि एसेबां मोजां बाख्नायनानै आंखौ बिलाइ हरनाया बहाथो हा माथो बुंनो सानदों नोंलाय मा जादों नोंहालाय बै न'खराव मानि अभाब गाननो जोमनोनो मोनाखै जानो लोंनोनो मोनाखै ना उन्दुनो थाखाय गंसे बिसनाखौनो मोनाखै ना नोङो अखा सिजानांदों ना सान्दुं नांनांदों ना रुसा नांनानै थानांदों नोङो बै न'खराव नोंनि नोंहावा धनेस्वर बसुमतारिया आंनि उन्दैनिनो लोगो उन्दैनिफ्रायनो जोङो मोनसे स्कुलाव मोनसे कलेजावनो फरायनानै देरबोनाय आं मिथिया नामा बिसोरनि चरित्रफ्रा माबायदि साननाय हनाय गोसोफ्रा माबायदि आं सानै हयै मिथिनानैसो बुजिनानैसो नोंसोरखौ हरदों औ जानांगौ बै समाव आंखौ मोननो थाखायनो आंखौ बिहामजो मोननो थाखायनो नोंजों मोजां जाफादोंमोन नोंजों मोजांमोन दायो बै नोंनि गोदोनि लोगो नंला बिसोरो आफा मिथिगौ ना नङा आं फोथायनो हाया बिसोरो दे बिदि सोलायगोन आं माब्लाबा फोथायनो हाया जानांगौ नोंसोर बै न'खराव मिलायहैनो हायाखै औ आफा आंनो गाज्रि आंनो मिलायहैनो हायाखै नोंसाजोखौनो दायहो मालाया मोजां मालाया जाहोफैगोन नोंनो फिसाजोआ गाज्रि नै अफिसनि मानसिफोर फन हरदों माथो दे फिसा उनाव मोजां सावरायलायसिगोन आंहा एसे इमारजेन्सि कल फैदों आइ नोंफाखौ नुबाय बायदों नामा बिथिं फैनाय माबायदि जाखो मानसियानो साहा फुदुंनो होबाय साहाखौ आङो टेबोलाव खामनानै दोनबाय मानसियानो गैला बहा थांखोथाय मिथिया बहा थाङो दानि आंजों रायलायनानै ओरै ओंखारलांबाय लामाथिं फन फैदोंनो फनानो फन फैबाय थायो नोंफाहा जास्लाबनो मोना लोंस्लाबनो मोना आखाइ सुब्रबनानै थांनो गोनां जायो इमारजेन्सि खामानि फैब्रबो ना फनानो फन मालायजों मा फनानो फन जाबाय थायो फिसाजोखौथ' मालाबाबो खनसेसो फन हरनानै खबर लानो गोसोखाङा नोंसोरो हामा आइ हामा बिदि बुंनो हामा नोंलाय मोजाङैनो दंखायोना जों मोजाङै दं होननानै साननानैनो जोङो थायो आरो दे रागा जोंनो नांला माबा मोनसे जाब्रबाथ' आरो खबर मोनखायोना जों थांब्रबखायोना बेखौलाय मानोथो रागा जोंनो गोनां आरो ओमफ्राय नै आइ एसेबां बुरजा सना रुफा बहाथो मोनखो नोंलाय थाखा फैसाखौलाय बहाथो मोननानै लानानै फैखो नोङो आइ नों सोरनिफ्रायबा खावाखैथ' मायै फिसाजोनि सिगाङाव एसेबो फोथायनाय गैयै एसेबां गाज्रि सोंलु सोंबाय नोङो आंखौहाय आंखौनो एसेबां सिखाव सानबाय नामा आयै गावनि फिसाजोखौनो बेबायदि बुंबायदि नोङो आंखौ नङा आइ नङा मानोथो गावनि फिसाजोखौलाय सिखाव होननानै बुंलाबायनांगौ सानलाबायनांगौ जाखो हा एसेबां बुरजा सना नालाय बेनिखायनो आङो एसे गोसोआव साननाय फैदों आरो फिसा दे बुंलाय बुं बहा मोनखो नोङो सोर होखो नोंनो एसेबां सनाखौ खोन्थागोन आयै नाथाय नों आंनि खर' होननानै समाय लागो रावनोबो खोन्थाया होननानैहाय हा समाय लालायलायनांगौ मा खोथा जालायखो हा फिसा सनानि थाखाय गावनि बिमाखौ खर' हमलायनानै मानोथो समाय लानो होखो नोङो मोजां खामानिनि सनाबा बियो बेनोथ' आयै आं खोन्थागोन ना आंनि खर' हमनाल' समाय लाग्रो नोङो रावनोबो खोन्थाया होननानैहाय दे फिसा आं रावनोबो खोन्थाया बुं खोनासं आयै नोंथ' समाय लाखाबाय रावनोबो खोन्थाया होननानैहाय खोनासंदो आयै नोंथ' आंनि खर' हमनानै रावनोबो खोन्थाया होननानै समाय लाखाबाय आंनि न'खरनि रावनोबो खोन्थानाङा नङाबा जोबोद मेगन सालायनाय दावराव जालायगोन न'आवहाय मिथिखागौना नोङो सोरांस्रिया ओरैनोबाबो आंजों बेसेबां दुश्मन होननानैहाय आरो बे बाथ्राखौ मिथियोबाथ' बांसिन दुश्मन जागोन आयै बै न'खराव बेसेबां दावहा जागोन बिजावजालि दावहा बेनिखायनो
खोथा होनाय बायदि खोथाखौ लाखिदो आयै दे बुंदो आंनि बिखुनजोआ अलंबार बिमाया आंखौ उन्दैनिफ्रायनो फसायनानै दंखोमाखायोमोन आयै बिहामजोनि थाखाय ओमफ्रायनो जि समाव आंखौ बियो उन्दैयाव नुदोंना गोसोआव आंखौ फसायनो लाबोदों बै समनिफ्रायनो आंनि मुङाव मोनसे बोसोरसेयाव मोनसे बेफोरबायदि सनाखौ आरजिनानै दोनबाय थादोंमोन आयै आंनि थाखायनो ओमफ्राय बेबायदिनो आंखौहाय गावनि फसायनाय बायदि हास्थायनाय बायदि बिहामजो मोनलांमारबाय नालाय बेनिखायनो अननायजोंनो खुसिजोंनो आयै मैया आंखौ गावनि रुमाव लांनानै सिरि सनाखौ होखोमादों आं जेरै नोंखौ खर' होननानै प्रमिस खालामहोदों आयै आंनि आइयाबो बिखुनजोआबो आंखौ बिदिनो प्रमिस खालामहोदों नों न'खरनि रावनोबो दाखोन्था होननानैहाय आयु नंगौ नामा फिसा एसेबां मोजां नोंनि बिखुनजोआ मोजांल' नङा आयै जोबोद गोसो गोथार बिखुनजो बियो आंनि अनसुलि आइसो दे फिसा दे बिदिनो बेयाव बिखुनजोनि अनजाथाव खामानि मावनानै सोलिनानै जालां ओमफ्राय खोनासं आइया आरो आंखौ बुंबावदों आइयानो आफानोबो रावनोबो खोन्थायाखै बे खोथाखौ सिरि आफानि साखरि मावनायनि फैसाजोंहाय दाखमा सनाखौ आंनो थाखाय दोनदों ओमफ्राय सोरांस्रि मोननोबो मिथिनो होआखै खारन आंनि हारसिंनिल' ना सनाया बिसोरो मिथिबाथ' सोरांस्रि मोना मिथिबाथ' मेगन सागोन ना न'खराव दावराव जागोन बेनिखायनो आंनो सिरि गावनि रुमाव लिंखोमानानै होखोमाबाय ओमफ्राय आंखौ बुंबाय आरो बेयाव दोनोबा बोरैबा बायनोसान्स सोरबाफोर मिथिबायगोन नुबाय बायगोन गोमागोन बेनिखायनो नोङो थांनानै नोंनि आइनि न'आवनो दोनहै होननानै बुंदों बेनिखायनो आं लाबोदों दे मोजाङानो जाबाय दे होमब्लालाय आं मोजां आवथायनानै दोनगोन दे फिसा थां न' सिङाव बेसेबां हाबसोना थाबाय थानो एसे बाहेरफोराव बेरायहैस्रां थां आंबो न'नि खामानि मावहैनि दे आयै जागोन दे बेफोरबायदि जायगाफोराव बेरायफैयोब्ला गोसोफोरा जोबोद गोजोननाय मोनो दुखु दाहा बावगारजोबलांलायो जायगायाव सफैनानैबो गोसोखौ लांदां मोनदों बे समाव अलंबाराबो जुदि आंजों लोगोआव थानाय मोनबा आरो बेसेबां गोजोनगौमोन आङो जियानो जाथों आं दे मोनसे दायखौहाय सल्भ खालामनो हाबाय बेनो जथेस्थ'सै आयु आं माबायदि आइखौ गोथां थगायबाय प्रमिस लाहोलायनानै आइयाथ' प्रमिस लाखाबाय खोन्थानाय नंला बे बाथ्राखौ बियो रावनोबो खोन्थानाय नंला आं देरहागबाय न'आवबा दायो मा अबस्था जानानै दङ मैयाथ' अलंबारा बिराद बुंहरसोदोंमोन आइ आफा माबा हुस गैयि जादोंनो मादोंनो सोरांस्रियाबो माबा सिजारिंसोनो आइसि रुमावसोनो होननानै बुंदोंमोन मा अबस्था जानानै दङ उनाव खबर मोनसिगोन दे सोरांस्रिया ओमफ्रायनो फिसा मोनमारबाय नामाहाय हौवासा जाबा हामगौहाय फिसा मोनदोंब्लाबो ओरैबायदि दुस्त जानायनि थास' गोसोम बायदि दुस्त जाथोंहाय हौवासा मोनथोंहाय मोनब्लाबो दुस्त खालामोबा आहा सान्सावनो सान्स दुस्त होननानै होगोन बुनाया माथो मोनदों जामाय जामाय हा अलंबार फैदों नामा नंमारगौथ' अलंबार फैमारदों अलंबार नों आंखौ नागिर बेयाव सफैबाय आंखौ बेयाव दङ होननानै नों माबोरै मिथिखो न'आव सहैबाय आङो आइनाव सोंबाय आइया बुंदों बाहेरायाव ओंखारलांदों होननानै आं नोंखौ मिथिखायोना न'आव फैबानो बे जायगायाव थायो होननानै बेखायनो नोंखौ बेयाव नागिरनो फैदों आङो अलंबार नों फैबाय जोबोद मोजाङानो जाबाय आं नोंखौ जोबोद मिस खालामगासिनोमोन अलंबार ओइ जोमै आं नोंखौ लांनोसो फैदों थौ न'आव थांनोसै आंखौ लांनोसो फैदों अब्लानो आंजों थानो फैयाखै बेयाव जोमै गथ' गोरलै बायदि नों मानो दाबो खुद्रिबाय थायो बुजिनो नाजाया मानो जोमै दाबो गोबाव सम दंबावो उनाव फैगोन थाफैगोन जाफैगोन बेरायफैगोन मानो फैया जानो गावनि बिहामजोनि न'आव नाथाय दायो नङा जोमै दायो न'खराव जोबोद गाज्रि अबस्था जानानै दङ मानसिफोरा थौलाय थौ न'आव थांग्रोनि नों न'आव थांबासो न'खरनि खोथाफोरखौ बुजिगोन अलंबार आं बै न'खराव एसेबो थानो हाला बै न'खराव आङो रावनिफ्रायबो एसेबो अननाय मोनला अननाय मोनाब्ला माबोरै आं बै न'खराव थांनानै थानो नोंनो बुंलाय अलंबार जोमै नों आइ आरो आफानि खोथाखौ बुंदोंना नों अनजानो लुबैयो नाथाय नोङो मोनसेबो अनजानाय खामानिखौनो मावा माथो जोमै नों दायो एसे गोथौ दिमागजों सानलाय न'खराव एसेबां गाज्रि अबस्था जानानै दङ न'खराव नोङो बे समाव थानो नांगौना नाङामोन न'खरनि मानसिखौ नोङो मदद होनो नांगौना नाङामोन बेफोरबायदि समाव न'खरनि मानसिखौ मोनाब्ला दुखु मोनखागोन दा नों अनजानो लुबैयो अनजानाय बायदिखौनो मावा थौ जोमै न'आव थौ फै आं मा मावाखै अलंबार मा अनजानाय खामानि मावाखै आङो सोरांस्रिखौ अनो आंखौ अना सोरांस्रिया मा मावो आंबोथ' बेखौनो मावो ना सोरांस्रिजों आंजों मा आलादा दङ हो ना सोरांस्रिनि हायै समाव आं ओंखाम ओंख्रि संनानैनो जाहोआखै ना थोरसि लथा सुवाखै ना आइ आफानो आं साहा गरदसे फुदुंनानै होआखै अब्ला आरो माबायदि अनजानाय खामानि मावबावनांगौ नोङो बुंलाय मा दङ जाबाय जोमै जाबाय फैदो न'आव थांसै फैदो न'आवहाय सना रुफाबो गोमादोंनो जोमै आइ आफामोना बेसेबां दुखु सिन्थायाव दङ माबा थांखि लानानै माबा आसा खालामनानै बिहामजोफोरनो होनो होननानै दोनदोंमोन दां सोर लांखो बेबा मा सना रुफा गोमादों माला औ मैया गोमादों थौ न'आव थ'दो
अलंबार बे खोथाखौ जाहानि न'आव रावनोबो दाखोन्थाथार आइनोबो आफानोबो सना गोमानायनि खोथाखौ रावनोबो दाबुंथार नङाबा आयु जि दुखु मोनखागोन बिसोरो दे जोमै आं बुङा न'खरनि खोथाफोरखौलाय मानोथो बुंनांगौ न'खरनि खोथाया न'खरावनो थादों आं बुङा बेफोरखौ आरो मोनसे जोबोद रंजाथाव बाथ्रा मिथिगौ ना जोंहा नानि फिसा मोनबायना सोरांस्रिया नानि मोनबाय हा नानि मोनबाय मोनमारबाय ओइ जोमै माखौ सानखो जोबोद रंजाथाव बाथ्राथ' नानि मोनबाय थुदो थुब्ला थांसै थुदो नंमारगौ सोरांस्रि हिनजावसा मोनमारबाय आं खावनाया थिगानो जामारबायहाय सानसे सिगां खावबाय आङो नङाबाथ' बिसोर गासैखौबो मोनजोबसिगौमोन आं दायो न'आव थांफ्लानानै एसे मोजां जाहैफ्लानांसिगोन सोरांस्रिया हिनजावसासो मोनमारबाय आरो आं एसेबो खुसि गैया हौवासासो मोननांगौमोन मानो न'खरावनो फिसाला सानै दंखायो माथो बे बारावलाय फिसौजोसो मोननांगौमोन दा हौवासासो जाबावबाय दे इसोरासो होदों दा जों बेखौ बानायना लानो हायाना आरो दायो थांनानै बेफोरबायदि खोथाखौ बुंहैनो नाङा दुखु मोनगोन मालाय बिमा बिफायानो बेयावनो खुसिब्ला जोंहालाय आरो माथो जों बिदा फंबाय सानै मालाय बिसोरहाबो गावसोरनि न'खर गावसोरनि संसार उनाव खांबावगोन आरो बे उनाव हौवासा मोनगोन आरो बेयो थौ जल्दि हस्पिटालावनो दङ हस्पिटालावनो लोगो हमहैनोसै बहाथो थाङो नोंसोरखौनो सिनायलायाखैमोन आङो नंगौना नङा सानबाय थादों गोजाननिफ्राय न'आव दंहैयोमोन जोङो न'निफ्राय फैदों नोंलाय ओमफ्राय बहाथो थांनो नागिरदों हारसिंनो आङो नै लावगिया लिंहरब्रबदों लावगि माहानाव थांना फैनि र' आङो मानो लिंहरदोंथाय दे मादै बिदिब्ला नों थांबाय थादो जोंबो थांनोसै देरि जाबाय रालाय आं नोंसिना फंसे बाथ्रासो सोंनो सानदों नोंस्रा न'आव सना गोमादों होनलाय जोंनि न'खरनि सना गोमानायनि खोथाखौ सोर खोन्थाखै बेनो मादै जोंहानि न'खरा सना गोमादों होननानै माबोरै मिथिखो नोङो सोर खोन्थाखो नोंनो जों मैया लावगिजों आंजों नोंसोराव थांदोंमोन ना फैसा दाहार नागिरहैनो होननानै थांदोंमोन जोङो बेयावनो नोंनि नोम्मायानो हार्रा खालामसोदों सना रुफा गोमासोबाय होननानै दे जों थांबाय थानोसै मादै देरि जाबाय दासो देरि जाबायनो बिनिया बिजावजालि गिदिरा फिसा मोनलायलांबाय खबरानो गैया न'खरनि बिदि समावबो सोरबा न'आवसो आलासि जानो थाहैयो आरो न'खराव खैफोद आफोद जादों नायफानांगौ थाफानांगौ सहाय होनांगौ माबायदिहाय नोंसिनालाय बिहामजोफोरालाय अलंबार नोंसिना हिनजावफ्रालाय माबायदि मादै जोंनि न'खरनि खोथा बियो नों बेफोरखौ बुंनो जेबो पावार गैया थांदो मादै नोंनि लामायावनो थांदो जोंनियाव जों थांनोसै जोंनि न'खरनि खोथाफोरखौ सावरायबाय थानो खबर लाबाय थानो बुंबाय थानो नोंलाय सोरहाय खारखानांसिगोनहाय जानाय नंला रांगौआसो खुगाखौ फुवारनो हमबाय मानो थांखो आंनि खोथाखौ खोनासंजोबग्रो र' गिनानै खारखाबाय दा आंखौहाय साला आच्छा सना गोमानायनि खोथाखौ बोरै गामियाव एगारलाजोबखो बोरैबा सोरबाफोर नुबाय बायाखै नामाहाय आंखौहाय खबरसो मोननानै दंखोमायदां आं मा खालामबावनांगौ दे फैद' माखौनो थाबाय थाखो देरि जाबाय सोरांस्रि सरि आङो दिनैसो नायफैनो सम मोनबाय अब्लाबोथ' नोङो आंनि फिसाखौ नायफैबायना आब' आं न'आवसो दंहैयोमोन ना बेनिखायनोसो नायफैनो मोनाखैमोन गोसोआवब्लाबो माब्ला सफैगोन हांखुर जाबाय थादोंमोन आंनि दायो बुंदो ना आंनि फिसाजोखौ नुनानै माब्रै मोनखो माब्रै आंनि फिसाजोआ वाव बुंनोनो नांला आंनि फिसाखौ आयौ चुनु मुनु लुलुलुलुलुलुलुलु रानि बुहुमाव दाबो बेबायदि जिनिसानो गैया दे जोंनि रानि फिसाजों समान रुजुनो हानाय मासे समायना जोंनि रानि फिसाया आयै जोंहानि रानि फिसानि मुंखौहाय आं दोनगोन आं सायख'गोन आंनि सायख'नायासो जागोन दे जागोन मोजांनो नाम सायख'नानै होदो आंनि फिसानि थाखाय अलंबारा गावखौनो मा सानखो गावनि फिसासो होनलायलांबाय माथो जानांगौ गथ'नि बिफायानो बेबायदि रंजायाखै गावहासो मानो एसेबां रंजादों बेहालाय मा अधिकार दङमोन आंनि फिसा होननानै बुंनानै लानो आरो बेहा बिमा बिफा गैया नामा बिनि मुंखौ सायख'नो गावसो सिगांदि आं जि सानदोंमोन माथो मोनसेबो जायासै हौवासा जाजानो लुबैनाया हिनजावसासो जाबाय आरो बेबो जि साइसखा गथ' फिसाया बिमाखौ नायनानैथ' गथ'आ बिदि जाथावनो नाङामोन गथ'आ माथो जोबोद साइसगारसोहाय मानसिफ्रा माथो गथ'नि फारसे बांद्राय जाद्रायबाय बाख्नायनायफोरा र' मा सानहाबाय थाखो आब' बामदो ना बामनो लुबैयाखै नामा नोङो आंनि एसेबां अनथावथाव फिसाजोखौ हर आं बामनो लुबैसोथारदों अलंबार बांद्राय जाबाय नामा नोंनिया गथ' गोरलैखौनो बामनो रोङो नामा सोरांस्रि बामनो दाहो बेनो रोङा बियो लानो मोदोम गोरलै गेब्लेलाबायगोन आच्छा सोरांस्रि गथ'नि नामखौ आंनो दोननोसै नामाथाय नों मा बुङो अलंबारा दोनगोन होननानै बुंदों
आरो नोंबो सायख'बावबाय बा आंनि फिसाहा नामानो मेरला जासिगोन माथो दे नोंहालाय माथो दोननो सानदों आब' मानसिखौ नायग्रोनि र' मोजांनो मा नाम दोनबा जागोन मोनबाय मा दोननो सानखो दिनैनिफ्राय जोंनि रानिनि नामानो जाबाय खान्दुरि जोबोद समायगोन गाबसुलि जाखागोन बे बिमाया जेरै गाबसुलि नाहयनि फिसायाबो बेनो जाखागोन बेनिखायनो मानसि जेरै नाम खान्दुरि बेनो बेस्ट हाट जोमै फाग्लि जादों नामा बिदि नाम दोनो नामा गथ'फोरखौहाय नाम सायख'ना मोनासै नोङो आं दोनगोन मा साननानै मा नाम सायख'नानै होखो नोंलाय खान्दुरि मोजां नङा बे नामा आं फसायाखै संसाराव एसेबां समायना नाम दङ नोंहा नागिरनानै मोनासै आरो खान्दुरिसो दोननो मोनबाय नाङा बे नामखौ दोनना गुबुन नाम सायख' आइ आफा आरो देरहा बिसोरबो बे नामखौ गोजोननाय मोननाय नङा आंनो मोनाखै दोन आंनो बे नामखौहाय गोसोआव आङो ओरैनोसो एसेबां रंजाफ्लांबाय आंनि नामफोरखौलाय सोर फसायनो सोर मोजां मोननो आंखौलाय रावबो मोजांखौनो मोनखाया आं ओरैनोसो फैफ्लांबाय नायनो फैयाबानो जायोमोन आङो मानोथो एसेबां हांखुर जाफ्लांखो आं नायनो जादसो गाज्रिसो मोनजानो जालायलांबाय नङा नोंखौ गाज्रि मोनाखै मानो गाज्रि मोननो नामनि खोथाखौसो बुंदों खान्दुरि दोना होननानै आरो बेखौथ' गाज्रि होननानैबो बुङाखै मोजां बासिबाव होननानैसो बुंदोंना आं थांनायानो गाहाम जासिगोन नङाबा आङो दा बायदिसिनासो खोथा बुंफ्लांबाय थागोन बेथ' मानसिया पुरा बोराब खाथारबाय थांनानै बेखौ बुरखायहैदो बुजिनानैनो मोनला आङो बेनि महिमाफोरखौ बेनि गोसोनि साननायफोरखौहाय दे नों थाथ'दो दे आं थांनि न'आवहाय आइमोना फैथोंसै रानि थाथ'दे मामाजों दै आंनि लोखि सना फिसाखौ आङो बेबायदि नाम दोननो हानाय नङा बोराबोबा बोराबथों रागा जोङोबा जोंथों सैयाबा सैया बादहो अब्लाबो आं आंनि फिसाजोखौ बेबायदि नाम दोना आंनि गोसोआ बुंदों बियो आंनि फिसाजोखौ मोजां नोजोरजों नायाखै गाज्रि नोजोरजोंसो नायनानै नामखौबो होदों बियो एसेबां समायना रमायना अनथावथाव फिसाजोखौनो आंनि मुलि होनानै बुथारनो नागिरदोंमोन हायासै दाबो आरो मोजां नाम दोननो नागारै मा नाम बाजिखो खान्दुरि दे लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट खालामदो आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबावसै दे खालामनानै गालांदो फैदो बिदिब्ला जोङो गाबोननि समखौबो नेनानै थानोसै गाबोननि समाव जोङो भिडिअखौ नुनो मोनफिनबावगोन आरो लोगोसेयैनो आंनि फिसाजोनि नोंथांमोननियाव जुदि मोजां मुं दङब्ला कमेन्टआव लिरनानै खोन्थाहरदो दे लोगोफोर बाय बाय